नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिगौ जे आंनि भिडिअ'आ मानि सोमोन्दै। बे भिडिअ'आ नोंथांमोननि नायलांबाय थाबानो बुजि मोनगोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनाव खेबसे क्लिक मानोबा फैबाय थानाय भिडिअ'खौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। आरो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ डिसलाइक बा लाइक खालामनो दाबावगार आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबावगार। मानो लाइक आरो कमेन्टआनो आंनि थाखाय जोबोद सापर्ट होननानै आं सानो। जियानो जा फैदो दायो पइन्टआव। दा गोबाङानो बे भारतबर्ष लानानै 15 अक्ट'बरसिम भटार भेरिफिकेसन खालामनो थाखाय गभर्नमेन्टआ एनाउन्स खालामदोंमोन। नाथाय गोबाङानो बेखौ गिबिनिफ्राय रावबो फोथायाखैमोन नालाय बेबायदि भेरिफिकेसन बा कारेक्सन खालामनांगौ होननानै। दा बे साननैयावसो बे हप्तानि गेजेरावसो मानसिफ्रा हुलुस्थुलु जागासिनो दङ जे भटार भेरिफिकेसन खालामनाय बा कारेक्सन खालामनायनि। दा लास्ट डेटआथ' सफैबायानो समफोरनो। नाथाय गभर्नमेन्टआ एनाउन्स खालामबाय जे बे लास्ट डेटखौ बारायनानै होनाय जाबाय। दिनैसो बारायनानै होनाय जादों। बेखायनो नोंथांमोना नायनानै ला। नोंथांमोना फेक साननाङा बे भिडिअ'खौ। बे फेक नङा। आं नोंथांमोननो दिन्थिगोन। दा बेवहाय भटार भेरिफिकेसननि आपडेट जानायखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। दा नोंथांमोना नोंथांमोननि रिलेटिभ बा लोगोफोरखौ शेयार खालामनानै हो, नङाबा लास्ट डेटनि सोमोन्दै बिथांमोननो फोरमायनानै हो, जाहाथे रावबो बेखौ हुलुस्थुलु जायाब्लासिनो इजिलि बा गोरलैयै बानायलांनो हायो। दा बेनि सायाव नोंथांमोनखौ लास्ट डेटखौ आं नोंथांमोननो दिन्थिनि। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों लास्ट डेट फर भटार आइडि अनलाइन भेरिफिकेसन हेज बिन एक्सटेन्डेड बाय द इलेक्सन कमिसन अफ इन्डिया। दा बेवहाय बारायनानै होनाय जादों। बेसेबांसिम? 18 नभेम्बर। 18 नभेम्बरसिम बे भटार भेरिफिकेसनखौ बारायनानै होनाय जाबाय। नोंथांमोना लासैयैनो बानायना लानो हागोन। आरो दासान्दि बे वेबसाइटखौ बन्द' खालामनानै दोनदों नालाय रावबो खालामनो हायाखै। लासैनो बिथांमोनाबो खालामनो हागोन बा खालामनानै लानो हागोन। बेखिनियानोसै भिडिअ'आ। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो गाज्रि मोनोब्ला डिसलाइक खालाम। थेंक्स फर वाचिं फ्रेन्ड। बाय बाय।